खुलुमबाय दिनै बडोलेण्ड इंखं टेलिभिजन स्टुडिय'आव आं मिथिंगा बसुमतारी दिनैनि गाहाय रादाबफ्राव दङ। दुलाराय बर' फरायसा आफादा बरपेटायाव बर' थुनलाइ आफादनि गायसंथाइ सान फालिदों। मन्त्रि एमएलए आरो एमपिनि उनाव बिजेपि मावथिफोरनि फोरोंथाइ बादा जागायबाय। आसाम मेघालय सिमनायारि ओनसोलाव दावबायदों दरनैबो रायजोनि गिबि मन्त्रि। लामदिं हाग्रा ओनसोलनि हा माफिया नजरुल इस्लामा हमजाबाय। भारतनि 20 सा ना हमग्राफोरखौ पाकिस्ताना हगारबाय। बिजनी फानबारियाव गाजा गोमजायै 70थि बर' थुनलाइ जोनोम सान खुंदों। बङाइगाव राखलदुबियाव सानै हाथियार फालांगि हमजादों। दानिया आबुं रादाब। मिरु दुलाराय बर' फरायसा आफादा देग्लाय 16 नभेम्बर बर' थुनलाइ आफाद गायसंथाइ सानखौ बरपेटा जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि मददजों बरपेटा जिल्लानि बेन्दोंआव थानाय बालाफारानि पाका सहरीय सुरुखेत्री बड' गोजौ फरायसालिनि गेवलां गेलेग्रा फोथाराव सानसेनि मेहेर गोनां हाबाफारिजों गाजा गोमजायै फालिदों। हाबाफारि बायदि एबसुनि गोथार आरजखौ जागायनानै बर' थुनलाइ आफादनि फिरफिलाखौ बिरहोयो बरपेटा जिल्ला बर' थुनलाइ आफाद आफादगिरि सुकेन सरगयारि आरो मुंख्लंफोरनो बिबार बावजेनो मिरु दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि दिपेन बर'आ। बर' थुनलाइ आफादनि मुंख्लं खाम्फायाव बिबारखौ बावजेनो बरपेटा जिल्ला बर' थुनलाइ आफादनि बारग' नेहाथारि उमाकान्त बर'आ। मख'नो गोनांदि बर' राव आरो थुनलाइखौ बुहुमाव फोजौनानै फेहेरनांगौब्ला गासैबो थाखोनि बर' फिसाफोरानो बिबान लानांगोन होननानै बरपेटायाव बर' थुनलाइ आफादनि गायसंथाइ सान फालिनायजों लोब्बा लाना खुंनाय गेवलां मेलाव दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि दिपेन बर'आ बुंदों। बबेखानि आसाम आरो बड'लेण्डनि खना खनला रायजो जानाय गंफ्रोमबो बर' नखरनि गथ'फोरा जाहाथे बर' बिजोंजोंनो गोग्गो सोलोंथाइ लानो हायो, साफ्रोमबो बर' रावखौनो रायलायो, बर' राव थुनलाइ हारिमुखौ बुहुमाव गोसारहोनो आरो सिनायथि होनो हाहैनाय बादि नोजोर बोनानै एबसुआ बोसोरफ्रोमबो मिरुआरियै गुबुन गुबुन थावनियाव 16 नभेम्बर बर' थुनलाइ आफादनि गायसंथाइ सानखौ गाजा गोमजायै फालिबोबाय थाबोदों। बिजेपिआ मुम्बाइआव फोरोंथाइ बादा खुंना बिजेपिनि मन्त्रि एमएलए आरो एमपिफोरनो फोरोंथाइ होनायनि उनाव बे खेबाव बिजेपिनि सोद्रोमा आरो मावथिफोरनि थाखाय फोरोंथाइ बादा खुंदों। आसामाव बिजेपिआ दोलोनि मावथि आरो सोद्रोमाफोरनि थाखाय फोरोंथाइ बादा खुंदों। मिथिनो हानाय बायदिब्ला सराइदेव जिल्ला बिजेपिआ मराननि राधाकृष्ण बिबा भवनाव दिनैनिफ्राय सानथामनि हाबाफारि लाना बिजेपि मावथिफोरनि फोरोंथाइ बादा खुंदों। दिनैनिफ्राय जागायनाय फोरोंथाइ बादायाव जरहाटनि एमपि तपन कुमार गगৈ, आसामनि केबिनेट मन्त्रि आरो महामरानि एमएलए जगेन महन, सनारिनि एमएलए धर्मेश्वर कवारखौ लाजेनना सराइदेव जिल्ला बिजेपिनि गासैबो दैदेनगिरि सोद्रोमाफोर, जिल्ला मर्चा, आइटि सेल गासै 750 मावथिफोरा बाहागो लादों होननानै मिथिनो हादों। रिपर्टनि बायदिब्ला सराइदेव जिल्ला बिजेपिनि फोरोंथाइ बादाया जोबनायनि उनाव जिल्लानि बेन्दोंआव थानाय मण्डल बुथ लेभेलावबो फोरोंथाइ बादा खुंनाय जागोन होननानै बिजेपिनि सासे दैदेनगिरिया बुंदों। मख'नो गोनांदि बिजेपिनि जारिमिन आरो दोलोखौ जौगाखां होनायनि सायाव फोरोंनायनि थांखियै बे फोरोंथाइ बादाखौ खुंदों। आसाम मेघालय रायजोनि सिमनायारि जेंना जेंगोनाखौ सुस्रांनो थाखाय दरनैबो रायजोनि गिबि मन्थ्रिया दिनै सिमनायारि ओनसोलाव दावबायदों। आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा आरो मेघालयनि गिबि मन्थ्रि कनराड सांमाया दिनै जेंना सोमजिनाय सिमनायारि ओनसोलाव दावबायना खौरां लाहैदों। सिमनायारि जेंनाखौ सुस्रांनो थाखाय दरनैबो रायजोनि गिबि मन्थ्रिया बे हाबाफारिखौ लादों आरो सानैबो गिबि मन्थ्रिया सिमनायारि जेंना सुस्रांजानायखौ लुबैयो। आसाम मेघालय सिमनायाव दावबायना खौरां लाहैनाय गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया बुंदों दि आसामा माब्लाबो हिंसा आरो दाङाबाजिखौ लुबैया। सिमनायारि जेंनाया सा सानजा ओनसोलनिनो मोनसे गेदेर आयदा। मख'नो गोनांदि आसाम मेघालय सिमनायारि जेंनाखौ सुस्रांनो थाखाय मोनसे कमिटिबो दानाय जाबाय होननानै आसामनि गिबि मन्थ्रिया बुंदों। दानानै होजानाय कमिटिया जेंना सोमजिनाय ओनसोलनि रायजो राजाफोरजों सावरायगासिनो दं। बे जेंनाखौ सानसेयावनो सुस्रांनो हाया होननानैबो गिबि मन्थ्रि शर्माया बुंदों। लामदिं हाग्रा ओनसोलनि हा माफिया नजरुल इस्लामा पुलिसजों हमजाबाय। नजरुल इस्लामखौ हजाइनि नुकुथिनिफ्राय पुलिसा हमनो हादों। नजरुलजों लोगोसे बिनि लोगो आनवार मुंनि गुबुन सासे सुबुंखौबो पुलिसा हमदों। मिथिनो हानाय बायदिब्ला लामदिं हाग्रा ओनसोलनि सोरखारि हायाव नजरुल इस्लामा आरो बिनि लोगोआ दालालि खालामबोदोंमोन। नजरुल इस्लाममोना रां लानानै गोबांसा सन्देह गोनां सुबुंफोरखौ सोरखारि हायाव आयेन बेरेखायै थाहोदोंमोन। हाग्रा ओनसोलनि 500 हेक्टर हायाव हालदै आबाद मावनो थाखायबो नजरुल इस्लामा माखासे नखरफोरखौ दोनहैदोंमोन। मख'नो गोनांदि बावैसो सान सिगां गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मायाबो हा माफिया नजरुल
इस्लामा रां लाना लामदिङाव हाग्रा ओनसोलाव माखासे नखरफोरखौ दोनदों होननानै रायखांदोंमोन। हाग्रा ओनसोलाव एभिक्सन खालामना होखारजानाय माखासे सुबुंफ्राबो हा माफिया नुजुल इस्लामनि मुंखौ लादोंमोन। पाकिस्ताना भारतनि 20 सा ना हमग्राफोरखौ उदां खालामबाय। ना हमनो थांना पाकिस्तानाव हमजाहैनाय 20 सा भारतारि ना हमग्राफोरखौ पाकिस्ताना उदां खालामना भारतनि रैखाथि हान्जा BSFनो गथायबाय। गनायथि गैयालासे पाकिस्तान सिमना सिङाव ना हमहैनायनि दायाव 20 सा भारतारिया ना हमग्राफोरखौ पाकिस्तान रैखाथि बिफानआ एरेस्ट खालामना पाकिस्ताननि जोबथेसालियाव जोबना दोनदोंमोन। ओरैहाय पाकिस्ताना सा 20 ना हमग्राफोरखौ भारतनो गथायना होनायनि उनाव साफ्रोमखौबो देहायारि आनजाद नायो आरो उननि समाव गावबा गावनि न'आव थांफिननायनि राहा खालामना होयो होननानै मिथिनो हादों। चिरां जिल्लानि बिजनी फानबारियाव बिजनी जिल्ला बर' थुनलाइ आफादा जोबोर मेहेरगोनां आरो गाजा गोमजायै 70थि बर' थुनलाइ आफादनि जोनोम सान खुंदों। फानबारि गुदि बर' थुनलाइ आफादनि बानजायनायाव खुंफुंनाय बे हाबाफारियाव गिबि जिल्ला आफादनि आफादगिरि डक्टर गोगोम ब्रह्म कछारिया फुंनि 9 रिंगायाव आफादनि फिरफिलाखौ बिरहोयो आरो बे खाबुआवनो बर' थुनलाइ आफादनि जारिमिनखौ गुवारै बुंथिनानै होयो। लोगोसे बर' थुनलाइ आफादनि बे जोनोम सानखौनो बर' थुनलाइ सानबो बुंजायो होननानै आफादगिरि डक्टर कछारिया गुवारै बिजिरनानै होयो। बेनि उनाव नैथि हाबाफारि बादियै लेङाइ आफादगिरि नागेश्वर गयारिया मुंख्लं मोननो बिबार बावनाय हाबाफारिखौ आलारि बाथि सावजेननानै बेखेवनानै होदोंमोन। बे खाबुआवनो नागेश्वर गयारिया बर' थुनलाइ आफादआ माब्लानिफ्राय आरो मानो मुंख्लं सान एबा मुंख्लं मोननो बिबार बावनाय जायो बेनि सोमोन्दै गुवारै बुंफ्रुनानै होयो। थामथि हाबाफारि बादियै खन्थाइ आवरायनाय आरो गाव सोरजिनाय सुंद' सल' फरायनाय हाबाफारि लानाय जायो। बेनि उनाव हाबाफारि बादियै गागि आफादगिरि डक्टर गोगोम ब्रह्म कछारिया मासि दैदेननायाव मोनसे मेहेरगोनां सावरायमेल जानानै थाङो। बे सावरायमेलखौ बिजनी जिल्ला बर' थुनलाइ आफादनि बारगाव गाहाय नेहाथारि कमलाकान्त बसुमतारिया बेखेवनानै होदोंमोन। बेनि उनाव फुंखा सुबुं डक्टर दिपाली केरकाटारि आरो डक्टर भौमिक चन्द्र ब्रह्ममोनहा थिनानै होखानाय हाबाफारि बादियै बर' थुनलाइ आफादनि जोनोम जारिमिन आरो बर' राव थुनलाइ जौगानायाव 16 नबेम्बर फालिनांगौनि गोनांथि आयदाखौ लानानै गुवारै बुंफुरनानै सावराय बिदां होदोंमोन। मख'नो गोनांदि बिजनी जिल्ला बर' थुनलाइ आफादनि बेंखनाव गुबुन गुबुन गुदि दालाइ आफादफोराबो 16 नबेम्बर बर' थुनलाइ आफादनि जोनोम सानखौ गावबा गावनि मावख'आव फिरफिला बिरहोनानै बर' थुनलाइ आफादनि फिरफिलाखौ मान होनायखौ नुनो मोन्दों। बङाइगाव जिल्लानि राखलदुबियाव पुलिसआ सिग्रोमनानै सानै हाथियार फालांगिखौ हमनो हादों। पुलिसनि सुलुङाव फोरमायनाय बायदिब्ला 31 नं राजा लामानि गंसे धाबायाव सानैखौबो हमनो हादों। हमजानाय हाथियार फालांगिनि मुंखौ चिरां जिल्ला बिजनीनि थागिबि अनुप कुमार दास आरो दीपांकर सरकार होननानै सिनायथिनो हादों। बिसोर सानैनिफ्राय पुलिसआ गंनै पिस्तल मोननो हादों। दिनैनि रादाबा एसेनोसै। गोजोन्थों।